जाखो आदा आगैमोन दा? निजिरा बेबि आंखौ आदाल' बुं। आदा मानो लिंहरामोन? बै सोर जाखो निजिरा बेबि? मेगना नुदोंबाबो मानसिखौ सिनायाखै आं। औ बेयो लैथो आंनि बयफ्रेन्ड। निजिरा बेबि सिख्ला मानसिया बिफां सायाव थायोब्ला गोसथोनायजों मोनलायानो। निजिरा बेबि थ' नोंखौ आं दोनलांनोसै। जेरावखि थांबा लैथोआ गाज्रि मोनगोन खोमा। फैद' बेबि बिदि सानब्ला मोननाय नङा नों। औ बिदिब्ला ए माथो लानोसो थांबायलै सुवादा रलै बे हिनजाव थां हौवा थांखो मालाबा लोगो मोनबा होगोन आं। Ayah, sudah kan sungguh nama limu kuah. Ya, apa saya? Surga kelebih lewara. Terbatur. Hap agak saya cuma tak kayak bom ledem. Yeah. Ai mina, entah mana kena berapa. mau di bawah banyak sudah lihat orang sih. Tar mas ini mana ledem nih? Sona, nungguin lu nggak mah? Sally, besok mau sebiji kalam bayi di sana. Mak kote kalam fare bayi di. Besok mau sesuatu lagi. Nara pas butang, sebentar dini. Misalnya Sally beli. Hei, sudah kan?